Good news guys, जों दिनै जे खामानिनि थाखाय थांदोंमोन बे खामानिया जोबोद साक्सेस। दा जोंहा माखासे समनि उनाव जयनिं प्रग्राम जायोबा बे जयनिं प्रग्रामाव जोंहा दरसे गामिनिफ्रायनो लोब लोब फैनानै जइन जाफैसिगोन। जों बे पारपासखौनो लानानै खामानियाव थांदोंमोन। दा जे गामियाव थांदोंमोन जों बे गामिखौ खिथानो हाथ'ला रायजोफोर, नेक्स्टआव भिडिअ'आव होफिननाय जागोन, अब्लानो मिथिगोन। दा खिथानोथ' सानदोंमोन, खिथानो हानाय नंला, नङाबा खिथायोब्ला जइन जायैनि सिगां जुदि खिथायोब्ला माखासे मानसिफ्रा थांनानै माने रायला हैलायगोन, धमखि हैलायगोन आरो स्किम जासिदला हैलायगोन। दाख्लि निउ रायखंबारिनि गामि दरसेनि मानसिफोर फैनायखौ धमखि हैनाय बायदि, बेनिखायनो दा गामिनि माबाखौ खिथानाय जानाय नंला, नेक्स्टआव भिडिअ होबा बुजिखागोन। दा जोंहा जोबोद गोजोनथाव। दा जोङो बे खामानिखौ लाना थांदोंमोन, दा जों सफैफिनबाय। दा नोंथांमोना माखासे भिडिअ दङ, भिडिअ क्लिप होदों आङो, बे भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय। जों दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, दा मा जायो खबरा फैनानैसो मिथिगोन आरो। दा नायदो सोर सोर दङ। नैबे आदाया जाहैबाय प्राइमारिनि सेक्रेटारि जाहैबाय, लबिनगर प्राइमारिनि। आरो नैबे आदाया जाहैबाय प्रेसिडेन्ट लबिनगर प्राइमारिनि। आरो आदैया ब्लकनि मा होनोमोनलाय आदै? कअर्डिनेटर बे आदैया। दा जों मोनसे जायगायाव थांगासिनो दं, दा मा जायो फैनानै दा नायदो। आरो नै सासे आदा दंबावो जोंहा, एकदम बस। मामोनलाय आदा नोंना? फदा ए दा ब्लकनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि जाहैबाय। ब्लकनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि ना? आस्सा, जोंथ' मोनसे जायगायाव थांगासिनो दं। दा जिनिसा थांनानै फैनानैसो खबरा मा जायो बेखौ मिथिसिगोन आरो ना। होमबा थौलायदो ना। फैयै फैयै मोनफैबाय फाइनालि। नायलांदो लासैनो। मा जादों नोंहा? ए आस्सा मोनफैबाय नै जायगायाव। लोगो मोनाखै मानसिखौनो। थांनायसो गिर्जाना? माबायाव थांबाय। मा होनो? फासिगोन नामा? हागाथोसै एसे। आदै सेंग्राग्रा नुथारदों माथो। दा जोङो नैबे आदैमोनाव थांगासिनो दङ। दा आदैनि न'खौ खेबना लाबोनांगौ, बांग्लाखौ। गुवाहाटि गंग्राबारिसिम दहरना एसे खिथा बिनाया मोनाव लेंहरदों होनलायनाया रायज्लायनो। नैबे खृष्टान माबाया गिदिरथारलै आदै ना? दा गिदिर नुखायो नै। मोनागुलायबाय नङा होमबा दा? मथा मथि फ्रायनो गाव गावनि न'आव थांसिगोन जों एबार। नैबे लामा थिनालिनिफ्राय बिदाय जाजोबलायसिगोन आरो। थोजोबाबा संफोर एसे बिसोरबो गाबोन होआ होनदों।